खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदोंदि नोंथांमोनाबो बेबायदि मोन्दांथि मोनदोंब्ला नोंथांमोनजोंबो इसोर शिबा लोगोसे दंफायो। लोगोफोर, जेब्ला जायखिजाया इसोरखौ सिबिया मानो, जेरै बिर हनुमान, श्री कृष्ण, बाबा भोलेनाथ, दुर्गा बिमा, बेबादि जेब्ला बिसोर जोंनि जिउआव जों बिनाय बोरखौ होनो नागिरो, अब्ला जोंनो सिमांनि गेजेरजों फोरमायथिग्रोनाय जायो होनना बुंनाय जायो। सिमाङानो जा एबा मोगथाङानो जा, बिसोर जोंनि जिउआव इसारा होयोनो। लोगोफोर, नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हागोन जे इसोर शिबा जोंनि जिउआव फैनायनि सिगां मा इसोरा दिन्थिग्रोनाय जायो। जाय सुबुङा इसोर शिबखौ फुजा होयो बा इसोर शिबखौ गोरबोजों सिबियो, अब्ला बिथांमोननो इसोर शिबा बे मोनबा इसाराखौ दिन्थिग्रोनाय जायोनो। नोंथांमोनाबो बे इसाराखौ मोनोबो जानो हागौ, बेखायनो नोंथांमोनाबो जोबजासिम भिडिअखौ नायजोबलां, जाहाथे नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0आव दिनैसो फैसनबायदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, जेब्ला आफा इसोरनि मुङै बाथि सावना गोसो गोरबो होना इसोरखौ सिबिगोन, अनसायगोन, अब्ला इसोरा नोंथांनि सिबिनायखौ गोजोननाय मोनोब्ला नोंथांनो जिउनि हान्थिनाय लामायाव मायबा मोनसे नङा मोनसे लामाखौ खेवना होनाय जायोनो। बेखायनो जों जेब्लायबो गावनि गोसो गोरबोखौ जेब्लायबो मैला गैयै समायनायै दोननो नांगौनो। रावखौबो गाज्रि नोजोरजों नायनो नाङानो आरो गासैखौबो सनमान होलायनांगौनो। फै लोगोफोर, दानिया मोनथिना लानि बै मोनबा इसाराफोरनि सोमोन्दै। गिबि इसारा महरै जेब्ला इसोर शिबा जोंनि जिउआव अननायखौ होनो नागिरो, अब्ला जों फुंनि ब्रह्म मुहुर्त समाव सिरि मोनखांनाय जायोनो। बै समा जादों फुंनि 3 बाजिनिफ्राय 5 बाजिसिम, जेब्ला जेबो एलार्म गैयालासै जेब्ला जों सिरि मोनखाङो, अब्ला सानना ला इसोर शिबनि अननाया नोंथांनि जिउआव साग्लोबसारनो हमबाय होनना। मानोना बै समाव देबि शक्तिया बुहुमाव गोसारजोबनाय जायोनो। जेब्ला जों बे समाव सिखारनानै इसोरखौ ध्यान खालामगोन, अब्ला इसोर शिबनि अनसायनायखौ गुबैयै मोनफुंनो हानाय जायोनो। नैथि इसारा महरै जेब्ला जों शिबखौ सिबिबाय थागोन, अब्ला जेब्ला जों बे सिबिनाय समाव गोमोहाबगोन, अब्ला जोंनि जिउनि खायसे सभाब चरित्रनि जोरियै सिमाङाव जों जेब्ला उन्दुलाङो अब्ला गिथावना सिमां नुनाय जायोनो। मानोना जोंनि मावफ्लांनाय पापफोरनि थाखायनो जों बेबायदि सिमांखौ नुनो गोनां जायोनो। बेबायदि इसोर शिबखौ सिबिनाय फिथाइ महरै बेबायदि सिमांनि गेजेरजों जोंनि गाज्रि खामानि मावफ्लांनाय गोरोन्थिखौ इसोरा बोस्रांना होनाय जायोनो। आरो बेबायदि सिमांखौनो बुंनाय जायोनो इसोरा जोंनि मोगथां जिउआव मावबोनाय गोरोन्थिखौ सुस्रांना गोथार गियानखौ सोना होनाय होनना। आरो बेजों जोंनि पुण्यआबो बारायनो। जेब्ला जों सिमाङाव मन्दिर एबा शिबलिंगखौ नुनो मोनगोन, अब्ला बेखौबो इसोर शिबा अनसायनाय होनना बुंनाय जायो। माब्लाबा माब्लाबा सिमांनि गेजेरजों खायसे सुबुंफोरा रहस्य गोनां मन्त्रखौबो मोननो हानाय जायोनो। बियो इसोर शिबनि अननायनिनो इसारा। इसोर शिबानो जोंनि सिमाङाव सोरबा महात्मा एबा साधुनि महराव नुजाफैयो होनना बुंनाय जायो। मानोना जोंनाव एसेबां गुन गैयानो जे इसोरखौ गुबै महराव नुनो मोननायनि, बेनिखायनो बियो गुबुन गुबुन महराव नुजानाय जायोनो। सिमाङाव दैमानि दैखौ बोहैनाय नुनायाबो मोनसे इसोरानो होनाय इसारा होनना बुंनाय जायो। थामथियाव, जेब्ला जों इसोरखौ फुजा होगोन, अब्ला इसोरनि थाननिफ्राय सिखारनो गोसो जाया आरो माब्लाबा इसोरखौ सिबिनाय समाव मोदै बोहैनाय जायोनो। जेब्ला नोंथांमोनाबो बे मोन्दांथिखौ मोननो हादों, अब्ला बेबो इसोरनि अननाय होनायनि इसारा होनना बुंनाय जायो। माब्लाबा माब्लाबा जों फुजा होब्ला खुसि आरो रंजाखांनाय मोनो। बेबो नोंथांनि जिउआव थाबै इसोरनि अननायखौ मोनफुंनो हानायखौ फोरमायनाय जायो। ब्रैथियाव, जाय खामानिखौ जों माब्लाबाबो जाफुंगोन सानाखै, बे खामानिया हरखाबै जाफुंसार जानायाबो इसोर शिबनि अननायनि इसारा होनना बुंनाय जायो। जेब्ला जों इसोर शिबनि मुङाव फुजा होनाय समाव जि राव बुंनाय जायो, बेनो सैथो महराव सोलायनाय जायोनो।
जेब्ला जों फुजा बावो अब्ला बे फुजाथिलियाव इसोरनि सक्तिया साग्लोबसारनानै थायोनो। बेखायनो जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरा सैथो जायोनो। जेब्ला जों इसोरनि थानसालियाव मायबाफोर बोर बिगोन एबा इसोरनि मुंखौ गाबज्रिगोन अब्ला जेब्लायबो गोरोन्थि बुंफ्लांनाङानो आरोना। जेब्ला जों गोरोन्थियै बुंफ्लांगोन अब्ला बेबो सैथो महर लायोनो आरोना। जाय इसोर शिबखौ गोसो गोथारै सिबियो अब्ला बै सुबुङाबो इसोर शिबनि आखुनि जायोनो। जेरै शिबनि मोनसे महर अनफावरि आरो फारसेथिं महाकाल उग्र महरनि। जाय सुबुङा गोथौ गोसोजों इसोर शिबखौ फुजा होगोन आरो बेनि मन्त्रखौ जेब्लायबो बुंगोन अब्ला बिथांमोननि साननाय हनायखौ इसोर शिबा थाबैनो जाफुंसार जाहैयोनो। जायखि जेंना जेथोआनो जाया मानो बेखौ इसोर शिबा फुरा खालामना होयोनो। बेखायनो इसोर शिबखौ भलेनाथ भान्डारि बुंनाय जायो। इसोर शिबा एसेयावनो गोजोननाय जायो होननाबो बुंनाय जायो। इसोर शिबा बुहुमनि गासै जिब जिबिखौ समान नोजोरजों नायनाय जायोनो। बेखायनो देबताजों लोगोसे दानबफोराबो इसोर शिबखौ सिबिनाय जायो। जेब्ला सोरबा सुबुङा धोननि गोनांथि जायो अब्ला इसोर शिबखौ 11 बार मालाखौ साननायजों लोगोसे ओम नमः शिवाय मन्त्रखौ बुंब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांनि गासै साननाय हनाया जाफुंसारगोन होनना बुंनाय जायो। जों जेब्लायबो मन्त्रखौ खनसे खननैल' लानानै थानाङानो। जों 101 बार एबा 108 बार बेफोरबायदि मन्त्रखौ जाप खालामबाय थायोब्ला जोंनि साननायफ्रा जाफुंसार जायोनो। जाय सुबुङा इसोर शिबखौ गोरबोजों सिबियो बियो बयनिख्रुइ आलादा जायो होनना बुंनाय जायो आरो बेबायदि सुबुङा इसोर शिबनि दिन्थिनाय लामाजोंसो आगान होलांनाय जायोनो। इसोर शिबनि भक्ति आरो अननायनि गेजेरजों बैसोर बायदि सुबुङा ओरैबायदि साननो हानाय जायोनो बबे गोरोन्थि आरो बबे मोजां बेखौ बिसोरो मोनदां हानाय जायोनो। शिबनि गुन मोननायनि उनाव सुबुङा इसोर शिब बादिनो तपस्वी आखुनि जायोनो। जाय सुबुङा इसोर शिबनि गुनखौ मोनो बे सुबुङा जेब्लायबो शिब भक्ति फारसे सानसेनि उनाव सानसे बांसिन गोसो जालांनाय जायोनो आरो बैबायदि सुबुङा इसोरनि खोथा बाथ्राखौल' साननो मोजां मोननाय जायोनो आरो जेब्लायबो इसोरनि सान्थौजोंनो दिन बारलांहोनाय जायोनो। लोगोफोर, जाय सुबुङा शिबनि गुना थागोन बियो समाजनिफ्राय जानगाराव थायोनो। बिसोरबायदि सुबुङा सिरि निजोमै थानो मोजां मोनग्रा आखुनि जायोनो आरो बिसोरो समाजाव गावसोरखौ गुबुन महरै सिनायथि होनो हानाय जायोनो। जेब्ला नोंथाङाबो बै इसाराफोरखौ मोनदों अब्ला नोंथांनावबो बे शिब गुना जागायजेनबाय होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान सोलोंनो हाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेबाबो बाहायजाथाव मोनबाय अब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।